मेडामा सासे इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि जानानै फैबाय थानाय समाव जुदि इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैयोब्ला आइजो माहारिनि थाखाय मा मावगोन? गिबियावनो आङो सारा बिटिआर रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावग्रोबाय। फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैयोब्ला जोङो जिबायदि बिटिसिआव जे जोंहा बिमा माहारिया जेरैबायदि मोन्थाय मोननांगौमोन बेबायदि मोन्थायखौ जों मोननो हायाखै। जे बिपिएफआ 15 बोसोर सरकार सालायबाय। बे बिपिएफ सरकार सालायनायाव जों आइजो माहारिनि जे जोंहा आइजो माहारिया जेरैबायदि मोन्थाय मोननांगौ, जेरैबायदि जोंहा सरकारि आसनिफोर दंमोन, बे सरकारि आसनिफोरखौ जोंनि बिमा माहारिया मोननो हायाखै। आरो जेरैबायदि बिमा माहारिनो जे बिटिसिआव पलिसि लानांगौमोन बेबायदि पलिसिखौ जों लानाय नुनो मोनाखै। जे जोंनि बिटिसिआव बिमा माहारिनि थाखाय मोजां पलिसि लानाय मोनबा, बिमा माहारिखौ जौगाहोनो थाखाय पलिसि लानाय मोनबा, दिनै बै जिगु जौ फाननानै जानाय बिमाफ्रा जौ फाननानै जानांनाय नङामोन। जिगु हाग्रानि मैगं मैला फाननानै जानायफ्रा दिनै जानांनाय नङामोन। जों बेखौ साननो हायो। मानो होनबा दिनैसिमबो बै 15 बोसोरनि सिगां जि बिमा माहारिया जौ फाननानै जायोमोन, जि दिनैसिमबो जौ फाननानै फिसा फिसौ फोरोंनो गोनां जानानै फैदों। लामा सामायाव फिथा सौराय फाननानै जानो गोनां जादों। नाथाय जों बेखौनो दुखु मोनो जे जोंनि गेजेराव जे जोंहा बिमा माहारिनि गेजेराव जे बिपिएफ दोलोआव गोबां आइजो माहारिनि दैदेनगिरिफोर दङमोन। जे जोंहा मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्म आब' दङमोन। बे प्रमिला रानी आब'आ जुदि बिटिसिआव जुदि बिथाङा सासे मन्त्रि एमएलए जानानै दिनै 25-30 बोसोर जाबाय आब'आ मन्त्रि जालाय एमएलए जालाय जानानै, नाथाय दिनैसिमबो बिटिसिआव बिथाङा मोनसेबो पलिसि लाहोआखै। जे जोंनि बिमा माहारिया जौगानांगौ। मोनसे न'खरा बिमानि सायाव सोनारो। बिमाया जौगायोबासो बे न'खराबो जौगायो। बेखौ साननानै दिनै आब'मोनहा पलिसि लाहोनो हायोमोन। दिनै जे जोंहा बिपिएफ हान्जायाव जों गोदानै हाबफैनाय जे डक्टर अनजालि दैमारि आब', बिथांमोनहाबो जे बोजोबाव 28 बोसोर बिथाङा मावबाय होननानै गावखौनो लेक्साराव बुंबाय थादों जे 28 बोसोर बेहा जाथि सिबिनायनि एक्सपिरियेन्स दं होननानै। दिनै 28 बोसोर एक्सपिरियेन्स दंमोनब्ला बे आब' अनजालि दैमारिया बिटिसिआव मानो मोनसेबो पलिसि लाहोनो हायाखै? बियो जे बिमा माहारिया जौगानांगौ, बिमाया जौगाबासो न'खरा जौगायो होननानै बिमा माहारिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे पलिसि बानायहोनो हायोमोन आब'मोनहा। आरो बेजों लोगोसे जोंहा कमलि बसुमतारी आब' एमएलए दंमोन। बिथाङाबो 20 बोसोर जाबाय बियो उदालगुरिनि। बे आब'आबो एमएलए जानानै आइजो माहारिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोनहा पलिसि लाहोनो हायोमोन। आरो लोगोसे जोंहा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बिथांमोनहाबो बिपिएफ हान्जाजोंनो सापर्ट खालामनानै दंगासिनो दङ। बिथांमोनजोंनो सापर्ट बिपिएफ हान्जाजोंनो दिनै बिपिएफ हान्जाजों सापर्ट थासेयावबो बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिफारानि बिथाङाबोथ' नारसिननो हायोमोन जे सारा रायजो आइजो माहारिखौ लानानै जे बिथाङा बिटिसिआव पलिसि लाहोनो हायोमोन। बिमा माहारिखौ जौगाहोनांगौ, जोंहा बिमा माहारिया मोन्थाय मोननांगौ होननानै बिथांमोनहा गोबां पलिसि लाहोनो हायोमोन। नाथाय जों दिनै नुनो मोन्दों 15 बोसोराव जे बिमा माहारिया गोदो जेरै दंमोन ओरैनो दङ। दिनै बिमा माहारि जों गोबां आसनिफोर दं, सरकारि आसनि रान्दिफोरनि थाखाय अनसुंथाइ, फिसा खांनो थाखाय, फिसा फेदेरनो फोरोंनो थाखाय। आरो जाय बिमा बिफा बोराया 60 बोसोरनि बारा जानाय लोगो लोगो पेन्सन मोननांगौमोन, बेफोर पेन्सनखौबो मोननो हायाखै। आरो जायफोरा आइजोआ हाबा जायालासिनो थायो, बिदा फंबायखौ लामा नायनानै बिदा फंबायखौ फिसाबादि खांबोनानै सोरबा आइजोआ हाबा जायालासिनो थायो, बै बिमा माहारिनि थाखायबो बायद' आसनि दंखायो, सरकारि आसनिफोर। बेफोरखौबो जोंनि आइजोफोरा मोननो हायाखै। बेफोरखौ गासिबो जाख्रुबनाय बिपिएफखौ जों नुनो मोन्दों। जे दिनै जोंनि बिटिसिआव बिपिएफ हान्जाया मोजां मावनायमोनबा दिनै जोङो इउपिपिएल दोलो दानांगौ खारनानो गैयामोन। जों गोदान हान्जा दानांगौनि प्रयजनानो गैयामोन। जे बिथांमोनहा रायजो राजा आइ आफाखौ सिबिनो होननानै सिबियोमोनबा दिनै बिटिसि लाबोनायावबो गोबां रायजो राजा आइ आफानि बिदा फंबाय थैदों। सोरबाया फिसाला खोमादों, सोरबाया बिदा फंबाय खोमादों, सोरबाया गावनि फिसायखौनो खोमानानै लानांदों। नाथाय दिनै बिटिसि मोनसेयावबो जोंनि बै सोरहाबा फिसाला खोमानाय, सोरहाबा बिदा फंबाय खोमानाय,
सोरहाबा फिसाय खोमानाय आइजो माहारियाबो दिनैसिमबो अनसुंथाइ मोननो हायाखै बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दा जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंहा UPPL सरकार जानाय लोगो लोगो बेफोरनि थाखाय मावनो थाखाय आङो थांखि लादों जे आङो UPPLनि आफादगिरि हिसाबै आं दिनै रायजो राजानि सिगाङाव आङो जेरावबो प्रतिश्रुति होदों जे जोङो बेफोरखौ जेरैबायदि 17 बोसोराव मोनाखै बेखौ जों 5 बोसोरावनो मावनानै देखायगोन होननानै आं प्रतिश्रुति होदों डक्टर अनजालि दैमारिखौ जों मिथिगौ बिथाङा BPFआव जयन जाखांनायनि उनाव BTR सुक्तियावदि जेबो गैया होननानै बुंबाय थादों बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा आङो बेखौ बुंनो नागिरदों जे आब' अनजालि दैमारिया जे BTRआव माने बिथाङा BPFआव जयन जानाय लोगो लोगो बिथाङा जे बुंबाय थादों मोनफ्रोमबो मेल मिटिङाव जे BTRआव जेबो गैया आं बेखौनो आब'निसिम खावलायनो नागिरदों मानो होनोबा BTR लाबोनायाव आब' अनजालि दैमारिया जेबो आखाइ गैया आं बेखौनो बुंनो नागिरदों सारा रायजो राजा आइ आफानि आखाइ दङ सारा BTCनि बा सारा बर' हारिनि आखाइ दङ मानो होनोबा बै राजा लामायाव रानथाब खुनथाब रायजो बयनिबो आफाखि जिरायज्लानाया सोर रायजो राजा आइ आफासो आरो बै सारा रायजो राजानि खि ट्रेननि खिखौ जलाग्राया सोर रायजो राजा आइ आफासो बेयाव डक्टर अनजालि दैमारि आब'नि आखाइ गैया मालाबाबो डक्टर अनजालि दैमारि आब'आ मोनसेबो मेल मिटिङाव बिथाङा माब्लाबाबो राजा लामा होबथानायाव रेल लामा होबथानायाव बिथाङा रायजो राजा आइ आफाजों जगदान होआखै रायजो राजाखौ आइ आफाखौ हेफाजाब होआखै बिथाङा मोनथाय गैया आं बुंनोसो नागिरदों बे BTRआव मा दं मा गैया बेखौ डक्टर अनजालि दैमारि आब'आ बुंनो थाखाय मोनथाय गैया होननानै आं बुंनो नागिरदों मानो होनोबा बेयाव रायजो राजा आइ आफानिसो आखाइ दं रायजो राजा आइ आफानिसो मोनथाय दङ रायजो राजा आइ आफायासो बुंगोन बेयाव दं गैयाखौ रायजो राजा आइ आफाया दिनै मिथिनानै लोब UPPL दोलोआव जगदान होफैदों दिनै सारा रायजो राजानि मिथिगौ सारा जाथि जनगोष्ठियानो मिथिगौ बे नैबे BTRआव मा दं मा गैया बेखौ मिथिनानैसो दिनै गुबुन हारि माहारिनि रायजो राजा आइ आफाया जगदान होफैदों आङो बेखायनो बुंनो नागिरदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो आब'निसिम खावलायनो लुबैदों जे आब'आ बांद्राय बेबायदि मेल मिटिङाव BTRआव जेबो गैयाखौ जाहाथे बुंनानै लाया आं बेखौ खावलायदों मानो होनोबा बेहा दिल्लीयावनो होन बा अबेबा राजा लामायावनो होन अबेबा ट्रेन होबथानायावनो होन बेयाव बेहा जेबो आखाइ गैया मानो होनबा बिथाङा सानसेबो नुजाफेराखै आरो बेयाव रायजो राजाजों बियो जिरायफेराखैबो आं बेखायनो बिथांखौ खावलायदों आरो BTRखौ सोर लाबोदों BTRआव सुक्तियाव सोर दं बेखौ एसे साननानै नायनाया मोजां आब'आ मानो होनोबा NDFB नि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि सारा दङ बिथांनि सुक्तिजों जादों बिथाङानो सासे डक्टर अनजालि दैमारि आब'नि बिदा होनबा बिदाखौ बियो बुंग्रोथों BTRखौ मानो सुक्ति खालामनानै लाबोआ होननानै बिथाङा गावनि बिदाखौ सोंखारिग्रोथों बिनि उनाव प्रमद बर'खौ सोंखारिथों आं बेखौसो बुंनो नागिरदों मानो होनोबा डक्टर अनजालि दैमारि आब'आ माने आं बुंनो नागिरदों नायदावनानै मुजुबा गावनि बिखायाव नायगनानै मुजुबा गावनि आसि बिमायाव होननाय बाथ्राया बेनो मानो होनबा बेखौ मानगोनां रन्जन दैमारि साराबो सहि खालामनानै लाबोनाय बेयाव सुक्तिखारि बिथांमोन सुक्ति खालामनानै लाबोनाय बियो मान होनांगोन जोङो मानगोनां रन्जन दैमारि सारमोनखौ दा दिनै बिथाङा मेल मिटिङाव बुंनाय माने गावनि बिदाखौसो अपमान खालामनाय जादों प्रमद बर'खौ अपमान खालामनाय जायाखै मानो होनोबा बिथाङा गावनि बिदाखौनो अपमान खालामनाय जादों मानो होनबा बे सुक्तिया NDFBखौ लानानैसो जादों NDFBखौ लानानैसो सुक्ति खालामनाय जादों बेखायनो आं आब'निसिम खावलायो जाहाथे आब'आ उन सिगां सिन्था खालामनानै बाथ्राफोरखौ बुंलाबायो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आं आब'निसिम खावलायनाय थाबाय PPFनि प्रग्रामाव आइजोफोरा दे मोसौ जानानै हालेवनाय मोसानाय दिन्थिदोंमोन बे मोसानायनि मोसौ खालामनाय जादों होननाय फिननायाव अनजालि दैमारिया बे मोनसे फावथिनासो बेयाव मोसौ खालामनायनि जेबो ओंथि गैया होनना बुङो बेनि सायाव मा बुङो फावथिनाखौ गोसो जाबानो खालामनो जाया जे नोंथाङा जे कुइसन खालामबाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर होबाय मानो होनोबा बे कुइसनाव जोंनि सारा बर' बिमाया दुखु मोननाय फैदों मेगनाव मोदै फैदों मानो होनबा ड्रामाखौ बेबायदि देखायबा जानाय नङा BPF बे ड्रामाखौ बयबो देखायो बयनिबो मेल मिटिङाव माने जोङो अनेक ड्रामा देखायो नाथाय जों खुनु दिन गुबुन निट्रफोरावबो जों नुफेराखै जे बिमा माहारिखौ मोसौ बानायनाय जों बे निट्रखौ नुफेराखै जोङो बेबायदि ड्रामाखौनो नुफेराखै बर' बिमाया दिनै बिमा माहारिया दे मोसौ जानांगौ हालौनांगौ हौवा माहारिया हालौग्रा बिमाया मोसौ बोनानै लांग्रा बे
फावथिना होननानै बिथाङा जे बुंनो नागिरदों आब' अनजालि दैमारिया फावथिनाखौ जे जानला मेनला खालामबा जायो बे नङा आब'निसिम आं खावलायनो नागिरदों जे जोंनि बिमा माहारिखौ मोसौ बानायनाय मानि मा गावबो सासे मोसौ जानाय बेखौ बिथाङा बुंनांगौमोन जे बेबायदि ड्रामाखौ सोर बानाया बिनि सायाव एक्सन लानांगौमोन आब'आ मानो होनोबा जों बिमाया मोसौ नङा बिमानि बायदि बांसिन सक्ति गैया बुहुमाव जेरैबायदि जोङो माने भारत माता की माखौ मानि थाखाय जै होयो भारत माता की जै मानो होनोबा भारतखौ बिमाजों रुजुदों बिमाया जोनोम होग्रा बिमाया 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै जोनोम होयो बिमाया माबोरै मोसौ जानो हायो बेखौ सिन्था खालामनानै नायथों आब'आ सासे बिमा जायनिखि जाथिनि बिमायानो जाया मानो सासे बिमा बिबो बेहा गावनो बुंगोन आं 22 बोसोरनि बिमा जानायनि एक्सप्रेस दं होननानै बिथाङा बुंनो हायो नाथाय दिनै बिमाया मा बेखौ मानो मिथियाखै बेलाय आं आब'निसिम खावलायो जे जाहाथे बेफोरबायदि BPF हान्जानि मेल मिटिङाव बेबायदि ड्रामाया जाया आरोबाव सेकेन्ड टाइम जाहाथे जों नुनो मोना बिनि थाखाय आं आब'निसिम खावलायबाय जाहाथे जोंनि बिमाखौ मोसौ खालामनानै बेबायदि ड्रामाखौ देखाया BPF दोलोआ